खुलुमबाय सोनाफोरानि Jobanivlog Stationन थामखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजियाव भगवाननि महर लाना सोनाफोर दामुगै एमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद लांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इन्टारेस्टिंथ' बहा खालामबावनो सोनाफोर गोसो सिङाव धुप धुप जानानै अब्लाबो नाजानोसै ओमफ्राय मैया हरसे बिमा फिसा साथामजों लाद्रा फेद्रा उन्दुबाय जोङो उफायथ' गैया सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि ब्लग्सआव आं मा मा शेयार खालामलांनो हायो नोंथां मोजां आरोना बिफा गैया खालि फिसाफ्रा आंना दिनै नानि बोलो नायनो आङो आलो मैया मोनायाव फोननानै होखुमादों एसेनो एसेबो फोनजाया आरोना जानाय खि जानाय पेटलेक्सफोर गैजा रोंला ओमफ्राय बिमायाबो हारसिङैसो नै साया ए भगबान सानैजों रुजु रुमु लोङोमोन दा हारसिं बिथां गैयाबाबो हारसिंनो गोलोमफ्रु लोंसै आङो सान्थिनो लिकुइडसो गाइखेर आधा किल' ना बे गथ'फोरनो साफा जाखाजोबो आरोना लिकुइडनि सा बिराद गोबाव गैयै बायदि मोनबाय सनाफोर ओमफ्राय एक्साइटेड जालायबाय आरोना बिराद गोबावजों सुथि फैनाय बायदि मोनफिनलायदों आङो थांनानै आरो फैफिनदों नालाय एसे फेसाव ग्ल' दं आरोना सनाफोर बिथां रोगानाय दा माने जागासिनो दंमोन ना ओमफ्राय दिनै आं बिथांनो मोजां बिथांनि फेभरेट संनानै दोन होननानै आंनो खारबोथारबाय आरोना फेभरेट माने नायाथ' फेभरेटखासै बिथांनि ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन रुप सान्दा ना जायैया लानोसै दिनैहाय खालि लकेल जागासिनो दंमोन गरम फुजोब्बाय सफैफिनबाय आरोना गरमाव बारा जेबो ब्लग लानो हाया दे मबाइल दिहुननो टाइम गैया लाला लालि ओरैबायदि आरोना 10 थाखानि फ्रुटिसो लानानै फैबाय लोंखांबाय बाबा आगेलाय आयौ आयना नायनानै लोंलायलायबावो सबाय जानांगौमोन होनो लायनो थाङो ओमफ्राय सबाय लाबोफानो रोङा दिनै लानानै फैथारबाय आङो नाजों लागावना होनसै दालि सेरसे लानानै फैखाबाय सामफ्रामबो नांखागौ दालियानो लाजाया ओमफ्राय नैबेखौथ' बिराद गोथाव मोनो बिथाङा स' ना गोरानजों एवना होनसै आरो गोसोआव थालायनाय जालांथोंसै गावनि गोसोखांनाय ओंख्रिखौ दिनै संनानै दोनजोबसै आं खरस खालामनायखायसो लानानै फैबाय बेखिनिखौ गावबाथ' आरो मा लागौमोन जोंनि थाखायसो अमा लागौमोन मा लागौमोन बिदिसो आरोना बेना संनानै दोनसै ओमफ्राय नै दाख्लैनो आंना बलबम जोंना खामथारनायानो गैला गैनायालाय नै ओमफ्राय एसे दंबावो ओंखायनो बेखौ एसे मान्दिखबावनो होननानै लरेक्सनिखौ लानानै फैबाय आं लहानिखौ साफा सखा खालामसै दा ओमफ्राय नै सासे आबै बुरै फानबाय थानाय लानानै फैदो आङो बेखौ आगोलाव न'आवबो आं लांबाय 50 थाखामोन आरोना दा मालाय फैनानै 4 बोसोर सिगांनि खोथा बियो लकडाउननि सिगांनि खोथा 100 थाखा जाबाय लकडाउननि उनाव आरोना बिराद गोबाव जाबाय बियो फाननाया आरोना आं दिनै जों गंनै जाबाय न'ना बायग्लिलांलायलायबाय ओमफ्राय दा लानानै फैबाय आङो 100 थाखा लाबाय आबैया खमायबा हरगौमोन खोमा ओमफ्राय जेबो नंला दे 20 थाखा 30 थाखा जोङो जुस थुस लोंनानैनो साफा खालामो मेथाइ जानानै साफा खालामो बे बिसोर सान्दुं गोसा आबै बुरै फाननायखौलाय साननानै आङो होबाय आरोना नै नांलाय खमलाय दाम दर खालामबालाय जागौमोन बिराद मोजां आरोना लोगो मोनबा लानानै थां सोरबा 100 थाखा जाबाय खिन्थु खमायगोन ना खमायामोनथाय आं मिन्थिया खिन्थु आं खमायाखिसै आरोना दे होननानै लानानै फैबाय आङो सोरबा साननायगोन फिसाइ खामायनायखाय एकदम दादागिरि इदि खालामदों होननानै इदि नङा फिसाइ खामायनायखौनो जाखायो स' बे जानायनिफ्रायनो एसे माबाबाय आरोना जेबो लाबोदेरासै ओंखाम उखैदोंमोन 4था लाबोनो सानदोंमोन नङाबा सिंग्रा लाबोना जाफैनो सानदोंमोन स' नैबेयाव हाबबाय आरो नांला ओंखायनो 10 थाखानि जुसथ' लोंफैबाय संनानै लागोनसै ओमफ्राय बिथाङा सफैफिनगोन 1था कि 1:30सोआव आरोना एकदम एक्साइटेड निउ सुटि फैनाय बायदिसो मोनगासिनो दं आङो सजन कर आयो रे सजन कर आना था सजन कर आजा रे चांद हो तुम चांदनी हूँ खोर माने ओरैनोसो माने बोब्रालाबायनायसो भेगा जाए मन जाने मन नारा नाथारनि गेजेरजों आं बेसेबां सफैनो हाबाय दासो आरोना बेसेबा गोबाव जाबाय बाजारनिफ्राय फैनाया ओरै एसे एवखांबाय ओमफ्राय नै ओरै खारौ खान्दायखौबो एवनानै लाग्रोसै सिजल होगोन बेयाव एसे संलि सबायाबो रुखांखाबाय एसे देनानै लाबाय फिसालायाथ' दा फ्रायसो जालायगोन जारलासो एवखां सावखांसो
सबायानो ओमफ्राय आराम गेब्लेखादों आरोना खमब्रै खमबासो गाबोनानै ओमफ्राय थेवबो सानो लुबैनानै साथारगोन आरो गोदानजों सायाबाबो जायोमोन जारलासो आंजोंबो सबायफोरखौ ओमफ्राय आङो अरदाबाव संनाय मोथोखौसो गोथाव मोनो आरोना रुबु गोदौनाया जाबाय दाबो ओमफ्राय बे सान्दुङा मानि फारागा जाखो आयौनो जिब्लाजोब्बाय आरोना दुंखावजोब्बाय गानोनो हाला सिलायानो ओरैबायदि जाजोब्बाय गोमो बोराय गोदौगासिनो दङ नै सारायाव माने ना एवनायावनो बेखौ गारसननानै होबाय आङो सामब्राम दरसे सेरनानैहाय सोरबा सोरबा खारै खरा जायोना जारौ जालायनाय सोमबोरबोरनो ओमफ्राय आङो एसे खारै खम होगोन गोमो बोरायसो जागोन आरोना नै गोमोलुसो आंना ओमफ्राय नै नाखौ गारलानानै होनोसै ओमफ्राय नैबेबो मोनबाय दिनै एसे आलदा रोखोमनि एवदों खारैबो होदों एसे माने आङो बाथोनथार आरोना ओरैबायदि बावदों माने गंगार दुन्दिया लाफानो रोंबा बरिया जाबायमोन आरो अरजाला आंनि देसि मसलाखौ होना होनोसै बेखौ एसे सामब्राम गुफुर हाइजें देनानै होखाबाय आरो जेबो मसला गैया बिसोरनोसै एसे गोदौथोंसै आरामनो ओंखामाबो जानखाबाय ओमफ्राय बिथाङा मिन्थिया जे आं मा ओंख्रि संनानै दोननो नागिरदों बैथ' होदों दालि लेबु सिम्पोल संदो माने जेबो लायखानाय गैयामोन नालाय सबाय थबाय ना आथा थांनांला होनदोंमोन आरो दालि लेबु ओमफ्राय सबाय माइसि सं नालाय बेखौनो फाजा एवदोल' होनलायलायो आरो गावनो एकदम माने गोसो गार्डेन जाफैलायसिगोन आरोना खिथाहरा आं ओंखाम खुरबासो नुगोन आरोना ओमफ्राय दहाय फुङावसो सिबखांबाय बेसे फोसाबनो साहा लोंखांनायनि उनाव खनसे सिबखांबाय खननै जाबाय ओमफ्राय नै जाब्रा डेन्स हे प्रभु हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानन्दि आनन्दि ओमफ्राय दिनै शनिबार स्कुला बन्द दिनैहाय बन्द होदों आरोखि प्रभु अरजाला नै नायदो हेलौ अ लेडि हेलौ लेडि सोरनाबा जायोना जाया आं मिन्थिया ओमफ्राय आंना जायो ओमफ्राय आं फुरा गेलेनो होयो आरोना गथ'फोरखौहाय नांगौबा दायो फोसाबगोन बिमाया हामेसा बिदि जाब्रायनो थानाय नङा आंनाबो आंबो थानो सुखुवा जेव मोनो बायो खिन्थु फ्रि गेलेथोंना ओरैबा ओरै गेलेखारथों गथ'फ्रालाय आरो माथोना गेलेखारनो होनबासो दायो दुमफ्ला उन्दुगोन गोदो नङाबाथ' गेलेखायसो खालामबाय थायोसो गेलेथारथोंसै बिमा बुरिया दायो फोसाबबाय थासै आरो बेखार हाउस वाइफनि खामानियालाय आरो माथो बेफोरनोसै आरोना गोमो बोराय एसे साखिनानै लानोसै अमा बेदरबासो थाब दुस्रां साखिनानै मोजां मोनो आङो ओमफ्राय अमा बेदर नङा नालाय सुनाफोर नाखौ साखिलायला ओंख्रिखौ साखिनायसै मोजां जाबाय बानलुआ एसे नांबावगौ खिन्थु बानलु बारा होनानै जाखाया जोंहा उन्दैफ्रा दानो बानलु होबाथाय आरो ओंख्रिखौ नायफिननाय नङा आरोना सबायखौलाय जानाया जायो एसे दालिजों साबसिन जायो गथ' जाफ्रा उन्दैनि दा बेखौनो दालि होनानै होनांगोन आरो थाइनै थाइथामसो बानलु एसे होबावनो हाबा बरिया जागौमोन एसे लाबावनोसो गोथाव मोनदों बार'था जानोसै उदैयाबो अरबाय आरोना साखिनानै लाबावनोसै एसेबाव बिथाङाबो गोथाव जाब्रेफैलायसिगोन आरोना स्रां मोननानै ओमफ्राय नै बेखौ मानजिनो होननानै एसे आखायाव लाबाय आङो र' दै सोनांगौ दै गुसुसो दैया पाइपआ एसे माबा एखमबा बादामालि मोनफा मोननै फैनो नागिरो सानैजों सरनानै लाङो आरोखि थाब लांनांगौहाय बिराद गरम ओमफ्राय नै फिसालानि बेग सोमदों आङो जुथा आरो बेग ओमफ्राय सोरबा सोंदों राजाया मा स्कुलाव फरायो होननानैहाय आयौ बेगनि लग'आनो गोमोरजोब्बाय नै बोसोरब्रैयानो जाबाय बोसोरबायानो जानोसै क्लास 1आवनो लानायमोन स्कुलनिनो बेगखा आरोना स्कुलावनो फानखायो बिसिना एखेसो गोसोम मोनसे थायो ओमफ्राय बेबायदि आरोखि उन्दैफोरना बे खिनि ओमफ्राय 5फोरनिफ्राय गोसोमफोरखौ बांसिन लानाय नुयो ओमफ्राय जोंना जेबो जिखाय आरिखाय आङो गोदान बायना होआखै बिगासिनो दङ ओमफ्राय नामफोर एसे लिरनानै लायो गावबागाव बिसिना आलदा बेग लानो मोना आरोना गासिबो एखे स्कुलनि बेगखौनो लानांगौ जायो ओमफ्राय नैबायदि दङमोन आरो लिरनाया अक्जिलियाम स्कुलमोन आरो अक्जिलियाम इंलिस मिडियाम स्कुल लिरनाय दङमोन राजा फरायनाय स्कुला सोरबा सोंहरदों
मोनब्रै मोनबासो कमेन्ट मोनदों आङो सिगांनि ब्लग्सआवबो आरो दाबो ककजिलियाम इंलिश मिडियाम स्कुल क'क्राझार 2 hours later लायनो मोनासै बेस्रा गोथाव जायाखै ओंख्रिया जायाखै सिबाय दालि ओंख्रि सानदोंमोन थगायहरदों नालाय आं दालि ओंख्रि होननानै खारौ खान्दायखौ जायासै नोंनि फेभरेट गोजा नामा ओंख्रिया दालि ओंख्रि सानानै गोसोखौ सायर' मोनबोलायदों नामा नों मा थेवबाबो नों सबाय मोनजानानै गोजोनासै साम'खौ आसा थाबाय ने साम'खौ आं फाहामनो दिगदार जायोना ओंखायनो लाबोनाय जायासै हटेलावसो लाबोसिगौमोन आरो नों नोंखौ मोजां मोनगोन सानखादां बिदि संना दोनबा सारप्राइज होननानै जादो आंना जोलैफ्रा ओमफ्राय ओरै उन्दुनानै दं आरोना फोद्दा फोद्दिनो सबायखौ जि बुरजा जाबायबो सिबाय नै इसिबांमोन सबाया आंबो जादों जानाया ओमफ्राय उन्दैफ्राथ' जायासैनो नाखौ नांगौ मोनबेसे जाखो नोंलाय नाखौ नांलायला खारौ खान्दाय लाबोदो आंबो ओमफ्राय दुगैनानै जेबो दाफबाखै आरोना एसेबो दाफबनोसै र' जाखांग्रा नानिया माने एकदम उन्दुनो होनबाय थानानै लायनो मोनाखै जों ग्रोब जासिगौमोन ओंखाम जाखांनायजों बिथांखौ स्टेसनाव लायनो थाखाय माने रेडि जादोंमोन आरो ओमफ्राय नानिया एकदम उन्दुनो खेंखायबाय थाबायना जायाखिसै आरो गाव हारसिङै फैबाय थारमाने सोरनाफोर दाखालै फार्स्ट सुथि फैजेनबा थांनाया गुवाहाटियावहाय जों थांफालायनाया लिललाला गावसिनि केमा बेहाय जइन जाहैग्रोबाय आरोना थांनोसै नालाय ओमफ्राय न'आव आरो एसे थालांबावनानै थांसिगोन आरो सुथिया जोब्बायानो माने बेनोमोन ओंखायनो मैया हरसे गैयामोन न'आव गुवाहाटियाव माने ट्रेनावसो दंमोन बियो ओमफ्राय दा फुसिथारसै आरोना दिनै एकदम गावनि फेभरेट ओंख्रिफ्रा हाजिर ना दालि ओंख्रिल' होननानै थगायहरदों आं दालि लेबु होननानै बुंहरदों नालाय आं गावबो बेखौनो सं होननायखाय ओमफ्राय फैनानैसो खावब्ला आया मिनिस्रां फैलायबाय आरो एनिवे सोनाफोर भिडिअखौ गोलाव खालामला आङो जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच